दादगारि हालामा भुटान हादोरजों नांजाबनाय मोनसे हालाम आरो बे दादगारि ओनसोलाव बा हाथिजार प्राइमारियाव बा हाथिजार VCDCआव 33था गामि दङ। बे 33था गामिनि प्राय माने 1200सो स्टुडेन्टआ दिनै डिप्राइभ जानानै दङ सोलोंथाइनि मोन्थाइनिफ्राय, जायनि जाहोनाव दिनै जोङो इडुकेसनेलि बे हालामा जौगानो हायाखै। मानोना दादगारिनिफ्राय सान्तिपुरसिम प्राय 16निफ्राय 18 किल'मिटार डिस्टेन्स दङ जानथाया, आरो एफा गोजानाव थांनानै जोंनि फरायसा फरायसुलिया मैदेरनि जेंना बायदिसिनानि जेंना फैयो बेवहाय। मानोना बियो मेन 11 कनफ्लिक्टआ बेवहाय बिराद जाफ्लेबाय थायो, मानोना बे ओनसोला 11 करिडर हिसाबै। बेनिखायनो बेवहाय गोनांथि जानायखाय गभर्नमेन्ट अफ आसामा बिथां मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावहाय दिनै मोनफ्रोमबो 5 किल'मिटारनि जानथायावहाय मोनफा मोनफा हाइ स्कुल बानायनायनि बेबस्थाखौ जेराव लाखादों। आरो जोंनि BTR एकर्डनि गेजेरजोंबो जोंनि बेवहाय माने निड बेसिसाव फरायसालि गायसननायनि बाथ्राया जेराव दंखायोखाय जोङो बेवहाय दादगारि ओनसोलनि गथ'फोरनि भबिष्यत जिउखौ नोजोर होनानै बा सोलोंथाइनि मोन्थाइनिफ्राय जानगार होयैनि मोनसे मिजिंजों दिनै बे हाइ स्कुलखौ गायसननाय जादों। आरो दिनैनि बे हाइ स्कुलावहाय गोदान हादानब्लाबो 45सा स्टुडेन्टफोर दङ। खोब मोजां स्टुडेन्ट, बिसोरो गुबुन स्कुलाव फरायोमोन, खिन्थु दिनै बेवहाय खाबु मोननायखाय बे खाबुखौ बिथांमोना इन्जय खालामबाय। आरो आं सानो जोंनि फिथाइया, जोंनि मिजिंआ, जोंनि हास्थायनाया खोब गोख्रैनो जाफुंनो थांगोन। फोरोंगिरिनि जेंनाया जथेस्थ' जादों, मानोना बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनाया दिनैनि दिनाव बहुद खम। अब्लाबो दादगारि हालामनि बेनि खाथि खालानि रायजो राजाफ्रा नाजानाय, खावलायनाय, हास्थायनाय बायदियै बे हालामनिनो जोंनि फिसाफोरखौ जौगाहोनायनि थांखिजों गोबां फोरोंगिरिफ्राबो सेक्रिफाइस खालामदों। मोननाय मोनैया उनावहाय नर्म्स बायदि गोग्लैनाय गोग्लैया बिथांमोननि खोन्थासै, खिन्थु जोंनि बेवहाय नर्म्सनि जेंना गैया। गासैबो मानसियानो बेवहाय मास्टार डिग्रि हल्डार गोजा, गतिके जेंना जानाय नङा जोंनि बेवहाय। आरो स्कुला खोब गोख्रैनो गभर्नमेन्ट अफ आसामनि थांखि बायदियै, जोंनि एकर्डनि दफाफोर बायदियै प्रभिन्सियेलाइज जागोन, जों बेखौ नेनानै दङ। आंनि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय। दा गुबुन गुबुन रादाबनि जिखिनि फैदों आं बेखौ साबायखर बावदों। आरो आंहा दिनै बुंनांगौआ बेल', थारमाने जोंहा हाथिसार दादगारि हाइ स्कुला जिहेतु सरकारि नंथ'आ, आरो दा बेखौ जोंहा क्लासनि माखासे क्लास लानायाव प्रब्लेम जाबाय थानायखौ सारा नुनानै आंनि बेखौ दा गाव अननानै फान्ड गैथ'वाब्लाबो दा गावनि माइन'रिटि सेलनिफ्राय जेखिजाया बेखौ दा जोंनो लुहैदो होननानै माखासे गामिनि बे एरियानिनो दादगारि एरियानि माखासे मानसिफोरखौ सुबुंफोरखौ बुंहरदों। दा बेनि लेखायै दा बिथांमोनहा लुफुंबाय। दिनै दा बे लुफुंनाय न'खौनो दिनै EM सार जोंना रन्जित सारखौ दिनै लेंहरनानै दिनै जोंहा गोदान न'खौ बेखेवनाय जादों। आरो दा जोंहा स्कुलनि बेलायाव दा प्रब्लेमा गैया नङा, दङ, अनेकथा दङ। थारमाने प्रब्लेमाथ' जाहैबाय मा, जोंहा क्लासरुमनि माखासे प्रब्लेम। आरो दा माबा हिसाबै जिहेथु दानि भेन्सार हिसाबै आरोखि ना, आंनि लाइननि बेबस्था गैथ'वा। दा ओरै गथ'फ्रा क्लास लानाय समाव एखम्बानि समाव गरमजों माने उदै सानाय मा सानाय बेफोरबायदि अनेकथा प्रब्लेम जायो आरोखि। दा बेखौ बेबायदि जाया नङा जाबाय थायो। दा बेफोरखौ लासै लासै प्रब्लेमा सल्भ जालांगोन। जों जिहेथु जोंना खनसेयैनो जिहेतु BTR एकर्डनि बायदियैब्ला 6.3 दफा बायदियैब्ला खनसेयैनो जेसेबांनाखि जोंनि BTD एलेखा बेयाव मोनफ्रोमबो स्कुल भेन्सार थानाय, प्लास LP निफ्राय लानानै आप टु कलेज लेभेलसिम भेन्सार स्कुल, आरो प्लास जोंहा जै जायगायाव नांथावथाव, जे जायगायाव नांगौ स्कुल नांगौ, बे जायगायाव निड बेसाव गायसननायनि खोथा, बे फुरा बेयो 100% जुदि इमप्लिमेन्ट जायोबा बेयो जाखानांखागोन।